खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो गिबियावनो दैमारि बड' निउज चेनेलनिफ्राय नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै आं गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। मिजिंथियो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। थांनाय 2022 मायथाइनि 7 सेप्तेम्बर खालारनिफ्राय 2023 मायथाइनि 30 जानुवारि खालारसिम इन्डियान नेशनेल कंग्रेस हान्जानि गोख्रों दैदेनगिरि राहुल गान्धीजों लोगोसे गोबां कंग्रेस हान्जानि गोख्रों दैदेनगिरिफोरा गासै 136 सान भारत जोड़ो यात्रा लानाय जादोंमोन। बे भारत जोड़ो यात्राखौ बिथाङा दासान्दि भारत हादोराव माखासे सोलिबाय थानाय गोबां जेंना जेंसि आरो दावराव दावसि जानाय थासारिफोरखौ लानानै तामिलनाडु रायजोनि कन्याकुमारीनिफ्राय लानानै गासै 4080 किल'मिटार जानथाय जम्मु आरो काश्मीरनि लाल चकसिम लानाय जादोंमोन। थिग बेबादिनो दा आरोबाव फिन खनसेबाव बिथाङा मोनसे गोदान यात्रा लानो थांखि लादों। फैगौ 2024 मायथाइनि 14 जानुवारिनिफ्राय 20 मार्चसिम भारत न्याय यात्रा मुंनि मोनसे हाबाफारि लादों बिथाङा। मणिपुर रायजोनिफ्राय जागायनानै मुम्बाइसिम गासै 6200 किल'मिटार लावथाइसिम बे न्याय यात्राखौ लानाय जागोन। बिथाङा बे यात्राखौ गासै मोन 14 रायजोनि गेजेरजों दावबायलांनानै महाराष्ट्रनि मुम्बाइआव फोजोबहैगोन। बिथांनि बेबायदि हाबाफारि लानाया थारैनो बाख्नायजाथाव। नाथाय माखासे बिजेपिनि दैदेनगिरिफोरा बुंनाय बादिब्ला फैगौ 2024 मायथाइनि लकसभा बिसायख'थिखौ नोजोर बोनानै बे गोदान न्याय यात्राखौ लानाय जादों आरो कंग्रेस दोलोनि दैदेनगिरि राहुल गान्धीआ हादरनि रायजो राजाफोरनि मेगनाव हाद्रि सारनो नागिरदों होननानै गोख्रों अजद दिखांदों। भारत सोरखारनि थाखाय मोनसे मोजां खौरां। थांनाय समफोराव नोंथांमोननो काटार हादोराव 9 भारतारि आजिरा मोननाय इन्डियान नेभिनि अफिसारफोरखौ काटार हादोरनि इन्टेलिजेन्स आफादा जासुसि खालामनायनि दाय साजायना खमैबो 8 दानसो जेलाव सोना दोननायनि उनाव फासिनि साजा फोसावनानै होनाय जादोंमोन। बे खौरांखौ मोननायनि उनाव भारत सोरखारा फिन खनसेबाव नायबिजिरनो थाखाय काटार हादोरखौ आपिल खालामदोंमोन। जायनि लेखायै काटार हादोराबो फिन खनसेबाव नायबिजिरनो थाखाय राजि जादोंमोन आरो नायबिजिरनाय जाफिनदोंमोन। बिनिनो फिथाय महरै मैया मोजां खौरांखौ मोननो हायो। काटार हादोरनि बिजिरसालिया भारतारि आजिरा मोननाय 9 नेभि अफिसारफोरखौ फासिनि साजानिफ्राय उदां खालामनानै होबाय। दा बिथांमोना फासिनि सोलाय जेलनि साजासो मोनसिगोन। 9 रिटायार नेभि अफिसारफोरा सोर बेसेबां गोलाव समनि थाखाय जेलनि साजा मोनदों दासिम रोखा मिन्थिनो मोननाय जाथ'वाखै। मोनथिनो मोननाय बादिब्ला दा भारत हादोरा 9 आजिरा मोननाय नेभि अफिसारफोरखौ भारत हादोरसिम लाबोफिननो थाखाय खामानि मावगासिनो दं होननानै मिन्थिनो हादों। मानोना थांनाय 2015 मायथाइयाव काटार आरो भारत हादोरनि गेजेराव मोनसे एग्रिमेन्ट खालामनाय बादिब्ला गंनैबो हादोरनि हमजानाय सुबुंफोरा सोलाय सोल'नि दारै गावबा गावनि हादोरनि जेलाव मोनखानाय साजाखौ आबुं खालामनो हायो। थामहिनबा काटार हादोरनि जेलाव जोबनानै दोनजानाय 9 रिटायार नेभि अफिसारफोरखौ काटार हादोरनिफ्राय दिहुनना लाबोनानै भारत हादोरनि जेलाव लाखिनाय जागोन। दा बे खौरांखौ मोननानै भारत हादोरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा गोजोननाय मोननायखौ फोरमायदों। बिटिसिनि गोजां बोथोरनि जथुम्माया मैया सानसेनि हाबाफारिजों जोबनानै थांबाय। गोख्रों दान्थे बिदान्थेनि गेजेरजों मैया बिटिसिनि गोजां बोथोरनि जथुम्माया जोबनानै थांबाय। मख'नो गोनांदि बिटिसिनि बुंथिगिरि कातिराम बर' बिथांनि सामलायनायाव मैया फुंनि 10 रिंगायाव बिटिसि सेक्रेटारियेट मावख'आव बिटिसिनि गोजां बोथोरनि जथुम्माखौ जागायो। सानसेनि हाबाफारिजों खुंनाय बिटिसिनि गोजां बोथोरनि जथुम्मायाव मैया गोबां दान्थे बिदान्थे जालायनायखौ नुनो मोन्दों। हेंथा दोलोनि सोद्रोमाफोरनि सोंथि सोंनायखौ लानानै सदनाव गोख्रों दान्थे बिदान्थेया जादों। अदेबानि हेंथा दोलोनि दैदेनगिरि आरो सालाकाथि बियाबनि MCLA देरहासार बसुमतारिया सदनाव दैखांनाय सोंथिफोरखौ लानानै गाहायै दान्थे बिदान्थे जादों। रिपर्टनि बादिब्ला प्रमद बर' बिथां दैदेननाय सरकारा थांनाय समफोराव खुंनाय ISPL नलेज फेस्टिभेल खुंनायनि बागै हेंथा दोलोनिफ्राय सोंथि सोंदोंमोन। मख'नो गोनांदि ISPL खुंनायनि मुङाव बिटिसि सरकारा सोलोंथाइ बिफाननिफ्राय 36 कौटि रां लाबोनानैसो खेलाखौ खुंदों। बिनि अनगायैबो मिडिया हाउसनो 30,000 रां बेथन होदों। नाथाय बै मिडिया हाउसनि राइटिं पेडआव 9 लाख रां दिन्थिनानै बिटिसिनिफ्राय रां दिहुननानै जादों होननानै देरहासार बसुमतारिया खौरांगिरिजों मोगा मोगियाव गोख्रों अजद होदों। बिनि अनगायै
अनगायैबो बिटिसि सरकारा बायदि बायदि मेला खुंनानै बिटिसिनि रांफोरखौ दिहुननानै जागासिनो दं होननानैबो देरहासार बसुमतारिया अजद होबावदों। लोगोसे बिनि सायाव मोजाङै नायबिजिरनो दाबि खालामनायखौ नुनो मोन्दों। दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपिन बर' बिथाङा माखासे गोनांथार खोथा फोरमायदों खौरांगिरिफोरनि सिगाङाव। बिथाङा फोरमायनाय बादिब्ला बिटिआर गोजोन गोरोबथानि सागानगिरि आरो बर' हारि सिबिग्रा माहारियारि रैखाथि हान्जा NDF-B आफादनि गायसनगिरि आफादगिरि जोहोलाव रन्जन दैमारि आरो बिथांजों लोगोसे सा-7 NDF-B आफादनि केडारफोरा CBI-नि आवथायाव थानायजों लोगोसे NIA-नि बिजिरसालियाव गासै 52 NDF-B आफादनि केडारफोरा जिउ जोबजासिम जोबथेसालिनि साजा मोननानै जोबथेसालियाव दं आरो सोरबाया 10 बोसोर सोरबाया 15 बोसोरनि गोलाव सम जोबथेसालिनि साजा मोनखांनायनि उनावबो उदां जानो हायाखै। बेखायनो बिटिआर गोजोन गोरोबथाया दिनै 4 बोसोर जालांनोसै। बिथांमोनखौ भारत सोरखार आरो रायजो सोरखारा माबा मोनसेब्लाबो आयेनारि एबा राजखान्थियारि राहा लामा लानानैब्लाबो बिथांमोनखौ उदां अख्राङाव लाबोनो नांगौ होननानै दाबि खालामो। बिथांमोनखौ जेबो सार्थ गैयाब्लानो हगारना होनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा भारत हादरनि हादरगिरि द्रौपदी मुर्मु आरो आसामनि गभर्नर गुलाब चांद कटारिया बिथांमोननिसिम गोसोखांलाय हरनाय जागोन आरो गोदान बोसोर 2024 मायथाइयावनो जोहोलाव रन्जन दैमारि आरो गासैबो जोबथेसालियाव साजा मोननानै भुगिनांनाय NDF-B केडारफोरखौ मिरु सोरखारा उदां खालामना होगोन होननानै आसा खालामो होननानै बुङो बिथां दिपिन बर'आ। नाथाय बेयो माब्ला जाफुंमारो बेखौ गासैबो बर' माहारिनि रायजो राजाफोरा नेनानै थागासिनो दं। बेजों लोगोसे बिथाङा बुंबावनाय बादिब्ला दिनै मोनाबिलिनि 5 रिंगायाव गोदान दिल्लीयाव भारत सोरखार, आसाम सोरखार आरो बिग्रायारि आफाद आलफानि गेजेराव मोनसे गोजोन गोरोबथा जानो थांगासिनो दं, जेराव मिरु सोरखार आरो रायजो सोरखारा जाहाथे आसामनि जायखिजाया माहारियारि मोनखानाय मोनथायफोरा गोमाया, रावनिबो हारिनि खहा जाया, बेखौ नोजोर होनानै गोरोबथानि दफाफोरखौ मोजाङै खालामथों होननानै खावलायहरो बिथाङा। गुवाहाटीआव मैया गेस पाइप लाइनआ बेरफ्रुनायनि जाउनाव 3 सुबुङा गोब्राब जोखोम जादों। गुवाहाटीनि मेगाजिन र'डआव गेस पाइप लाइनआ ब्रास्ट जानानै सासे आइजो आरो 2 हौवासाया गोब्राब जोखोम जादों। गोब्राब जोखोम जानाय बिसोर 3खौ गुवाहाटी मेडिकेल एन्ड हस्पिटालाव थिसननाय जायो। जोखोम जानाय 3 सुबुंफोरा फारियै राजु कलिता, देबजित शर्मा आरो सासे आइजोआ रिनु टिडि होनना मिन्थिना मोन्दों। बे जाथायाव गेस पाइप लाइन बेरफ्रुनायजों लोगोसे गंसे अट' गारि आरो साखा खबब्रै गोनां गारियाबो खामनानै सेवहांगार जाफादों होननानै मिन्थिना मोन्दों। मध्य प्रदेशआव मोनसे गिख्रंथाव आरो दुखुनांथाव जाथाय जादों। थांनाय 27 दिसेम्बराव हरनि समाव बे दुखुनांथावना जाथाया जानानै थाङो। मध्य प्रदेशनि गुना आरन होननाय लामायाव गंसे बास आरो डाम्पार गारिजों सौग्रावलायदों। बास आरो डाम्पार गारिनि सौग्रावलायनायाव बासआव गाखोनाय पेसेन्जारफोरा इनायैनो जिउ खहा जादों। मोनथिनो मोननाय बादिब्ला बे सौग्रावलायनाय गारिया अर जोंखांनानै बास गारियाव गाखोनाय सा 13 पेसेन्जारफोरा अरजों खामथार जानानै जायगायावनो सेवहांगार जानानै इनायै जिउ खोमानानै लानो गोनां जादों। बेजों लोगोसे बासआव गाखोनाय सा 14 पेसेन्जारफोरा गोब्राब जोखोम जानानै जिउजों जुजिगासिनो दं होननानै मोनथिना मोन्दों। दा गोब्राब जोखोम जानाय सुबुंफोरखौ देहा फाहामसालियाव फाहामथाय होगासिनो दं। दा बे जाथायखौ लानानै मध्य प्रदेशनि गिबि मन्थ्रि मोहन यादव बिथाङा जाथायनि सायाव दुखु मोननाय फोरमायदों आरो गोब्राब जोखोम जानाय सुबुंफोरखौ मोजाङै फाहामथाय होनो बिथोन होनायजों लोगोसे बे गिख्रंथाव आरो दुखुनांथाव जाथायनि सायाव मोजाङै नायबिजिरनो थाखाय बिथोन होबावदों। नोंथांमोननि थाखाय जोबोर गोजोनथाव बाथ्रा। जारिमिनारि बिटिआर गोरोबथा बादियै 6.3 दफा बादियै बिटिआरनि सिङाव थानाय गासै 60 फरायसालिमाफोरखौ प्रभिन्सियेलाइज एबा सरकारि खालामनो थाखाय फोसावनानै होबाय बिटिआर सरकारा। बिथां प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारा मैयायो 60 फरायसालिमाफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनाय बाथ्राखौ फोसावनायजों लोगोसेनो गासै सा 259 बिजाथिफोरनो थाबैनो एपइन्टमेन्ट लेटार होनो फोसावबाय। थारैनो बिटिआर गोरोबथानि
गेजेरजों मोननाय 6.3 दफा बादियै बिटिआरआव सोलोंथाइ फसंथानफोरखौ आरो फोरोंगिरिफोरखौ सरकारि खालामनाय, बेफोर थांखिखौ लानानै प्रमद बर' बिथांनि दैदेननाय सरकारा खेबले खेबले गोबां बार आसाम सरकार आरो भारत सरकारजों सावरायबाय थाखादोंमोन। बिनि अनगायैबो बर'नि माहारि आफाद, दुलाराय बर' फरायसा आफादाबो बे आयदाखौ लानानै सरकारजों गोबां सावरायबोगासिनो दंमोन। बिनि उनाव सावरायलायनायनि फिथाइ महरै दायो बिटिआरनि सिङाव फिन आरोबाव गोबां सरकारखौ नारसिनबाय थानायनि गेजेरजों फरायसालिमाफोरखौ सरकारि जागोननि प्रभिन्सियेलाइज फोसावनानै होबाय बिटिआर सरकारा। फोसावनाय बादिब्ला बेफोर फरायसालिमाफोरनि मुंफोरा फारियै तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय तामुलपुर कलेज आरो तामुलपुर डिग्री कलेज, बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय मुसलपुर कलेज आरो कक्लाबारि सापागुरि कलेज, बिनि उनाव कक्राझार जिल्लानि सिङाव थानाय गुरुदेव कालीचरण ब्रह्म कलेज आरो जमदुवार कलेज, उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि कलेज आरो भेरगाव कलेज, बिनि उनाव चिरां जिल्लानि सिङाव थानाय बर' बाजार कलेज आरो रनिखाता कलेज। गासै बे 60 कलेजआ सरकारजों प्रभिन्सियेलाइज महरै एबा सरकारजों गनायथि होजाबाय आरो बेजों लोगोसेनो सा 259 बिजाथिफोरनोबो थाबैनो एपइन्टमेन्ट लेटार होनो थाखाय फोसावबाय बिटिआर सरकारा। थारैनो बिटिआर सरकारनि नाजाथाबनायाव आरो बिटिआरनि गोजोन गोरोबथानि दफा बादियै बेफोरबायदि खामानिया जाफुंसारनाया जोबोर गोजोनथाव बाथ्रा। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनानै होदो। एसेनोसै, गोजोन्थों।